बयनोबो दिनै बैसागो दाननि 1 खालार बैसागो फोरबोआव गिबियावनो बयखौबो आंनि गोसो गोरबोनि हामलायनाय आरो खुलुमनाय थाबाय। बे फोरबोआ जोंनि गासै बर' माहारि आरो जोंनि फैबाय थानाय बयबो जोंनि गथ' गथाय बयखौबो रायजोखौबो जाहाथे बे गोदान बोसोरा बयनि थाखाय मोजां जाथो आरो आनान गसाया जाहाथे बिथांमोनखौ बे गोदान बोसोराव बोर साबस्रि हरथो आरो बयनिबो थाखाय जाहाथे मोनसे खामानि मावनायनि थाखाय मोजां गोहो होथो बेखौ खावलायनानै आङो दिनै बयखौबो बे फोरबोआव आङो हामलायथि बावबाय। दिनैनि जोंनि इयं जेनेरेसन दिनै जोंहा दिनै जोंनि हारि हिसाबै जोंहा मोनसे गोख्रों समाज दोङो आरो जोङो दिनै समाजाव जोंनि फैबाय थानाय सेंग्रा सिख्ला अर्थात निउ जेनेरेसनफोरखौबो जोङो माने बोसोन होलांनांगोन जाहाथे बिथांमोना जोंनि हारिनि थाखाय खामानि मावो जोंनि जाहाथे गावसोरनि मानसि माहारि हिसाबै बिथांमोनाबो गावसोरनि जिउखौ दाना लायो आरो नंगौ एसे एनै दिनैनि गथ'फ्रा बुजि मोनियाव एसे गाज्रि थासारियाव थांनो नागिरो अब्लाबो जोङो हारि हिसाबै जोंनि समाज हिसाबै बिथांमोनखौ बेंलांनांगोन आरो गोरोन्थियाथ' एसे जाखागोननो बुजियाव खिन्थु बुजिहोनांगोन।